जोंहा खुंगिरि बिथांमोनखौ बेखिनि आंनो मान होनायनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर होदों आरो कनफारेन्सआ खोब मोजां जादों खोब साबना हामना आरो बेवहाय माइनावनि जि उपस्थिति आरो बेनिफ्राय लाइमोनफोरनि बेवहाय जि नुजाथिफैनाय बे खोब मोजां आरो बे जोंनि थाखाय मोनसे मोजां मोनसे मा होनगोन बेखौ असमियाथ' लैखन होनना बुङो नङा होमबा लैखन आरो धोरोमाव जोङो लाइमोनफोरखौ माइनावफोरखौ लाबोनो हानाया जोंनि थाखाय खोब मोजां आरो खोब मोजां मोनसे अनुस्थान जादों बिथांमोना निस्सय डेलिगेटआव खोब मोजां मोजां खोथा रायलायबाय आं दिनै गेवलां मेलाव फैनानै दसे थानो हाबाय खोब गोजोनदों बाखि आं मोननैसो खोथा आं बिथांमोननो फोरमायदों जे आसाम दर्शननि जि स्किममोन गोदोआव बेखौ अनलि बाथौ थानसालि आरो नामघरल' होयोमोन एबारनिफ्राय जोंनो एसे सरकारा माने एसे खुला खालामना होदों जे गुबुन गुबुन धोरोमफोरनोबो होनो हानाय बे हिसाबै देग्लाय आङो ब्रह्म मन्दिरफ्रावबो होनो हानाय जादों आरो फैगोन बोसोरफ्राव आङो ब्रह्म मन्दिरफ्राव होगोन होननानै बिथांमोननो मोनसे खौरां होदों बेखिनि खोथा आरो बाखि आं खावलायदों जिहेतु धोरोम आफादफ्रा खोब स्ट्रं जाबाय दा धोरोम आफादनि गेजेरजों जों अकल धोरोमनिल' खामानि मावालासिनो जोंनि समाजनि किसुमान खामानिफ्रावबो आं आखाइ होनांगौ होननानै आं खावलायदों आरो मानो होनोब्ला बर्थमान जोंनि शिक्षानि दिगाव नायोब्ला जोंनि गामिफोरनि एलपि स्कुलफोरनि अबस्थाफ्रा बारा मोजां नङा दा बे हिसाबै जोङो सरकारनि सायाव बांद्राय नेबाय थायालासिनो जोंबो एसे गोसो होलायलायनानै जोंनि दुखिया माने मा होनो न'खरफोरनि गथ' गथायखौ जों मोजां सिखायनायनि सार्थआव जों धोरोमनि गेजेरजों जों एसे नोजोर होनाया मोजां आं बेखौ खावलायदों आरो बेखौ खालामनो हायोब्लासो माने जोंनि गुबै समाज फोसाबनाया जागोन आरो नोंथांमोनाबो धोरोमनि गेजेरजोंनो समाज फोसाबनायाव खोब मोजां अरिहना होनो हागोन होननानै आं बिथांमोनखौ खावलायदों आं दहाय बुंदों मा बयनिख्रुइ समाज सिबिनायनि एकदम साबसिन बिजों आरो स्ट्रंसिन बिजोङा जाबाय धोरोम होनबा बयबो मानियो आं दहाय बेखौनो बुंदों खिन्थु गुबुन आफादफ्राव मानसिफोरखौ लेंना लाबोनानै मावहोनाया सहस नङा खिन्थु धोरोमनि गेजेरजों मानि होनोबो हायो धोरोमनि गेजेरजों माने एसे थियागबो खालामहोनो हायो ओंखायनो धोरोमा खोब मोजां मोनसे बिजों ओंखायनो धोरोमनि गेजेरजों अकल धोरोम फोसावनायल' थायालासिनो बेनि गेजेरजों समाज फोसाबनायाव जोङो खामानि मावनो एसे जोङो आग-भाग लानांगौ आं बेखौ खावलायदों आरो दा बेथ' खोब मोजां जादों धोरोमाव अकल सोरबा जोंनि गागिफ्राल' न'खर बेंगिरियाल' थागोन बे नङा धोरोमाव बयबो थानांगौ लाइमोननिफ्रायनो जोंना धोरोमा स्टार्ट जानांगौ आरो मानो होनब्ला जों गावखौनो गाव सासे आब्रुथि गोनां सुबुं दानोब्ला उन्दैनिफ्रायनो दानाङा होमबा गावखौनो गाव सासे जुदि आब्रुथि गोनां सुबुं दानांगौब्ला जों उन्दैनिफ्रायनो आखल आखु सोलोंलांनांगोन धोरोमनि नितिफोरखौ जों बुजिनांगोन समाजनि नेमखान्थिखौ जों बुजिनांगोन ओंखायनो बेयो खोब मोजां मोनसे लैखन आरो आइजोफ्रा जाहैबाय माइनावफ्रा जाबाय न'खर बेंग्रा न'खराव हाजारखि माने न'खरनि बिगोमाया जेखि बुङा मानो न'खरनि जि माइनाव जाय आइजो बिसोर न'खरखौ बेङो बिसोर नायो ओंखायनो न'खरनि मन्दिर फोसाबनाय होन थानसालि फोसाबनाय होन न'खरनि नेमखान्थि होन गासिबो माइनावफ्रासो थिग खालामो आरो न'खरनि गथ' गथायखौबो माइनावफ्रासो बुंनो थाङोब्ला नायो ओंखायनो बिमाफ्रानो जाहैबाय न'खर दानाय धोरोम लाखिनाय बेनि देरसिन जि बिहोमा बेखौ बिथांमोना होयो बा मावनांगौ जायो ओंखायनो खोब मोजां मोनसे शुभ लैखोन आरो दिनै बेवहाय बयखौबो नुनाया क्रिसमासनि बाम्पार अफार उदालगुरि नोगोरनि शंकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे-रेगां दख'ना गलायाव लफाय FNF महर ब्रेन्ड बिबार ब्रेन्ड आर'नाइ ब्रेन्ड जुरिपाट माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना आर'नाइ ब्लाउस फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।